नै हायथुआ दिनै बालाजी मन्दिर बेरायनो फैदो बालाजी मन्दिर गुवाहाटी ये मेन मन्दिर हायथु हो ओइ सिङाव ओइफोर साइड पार खुलुमहै ओइ सिङाव फट' लांनो ना खुलुमबा दं ओजाबो बेराय जायो साफायबाय दं जायगाफोरखौ न' पार्किं बेफोर गासिबो मन्दिर एरिया बेफोर बालाजी मंदिर इफर మనకు ఐడియా ఉండదు ఏదో అనుకుంటాం నేను అనుకుంటున్నా ఇట్లా కూడా తిరిగిపోవచ్చునేమో నేను అదే అనుకున్నాను मानसिफ्रा नायनो फैदो बालाजी मन्दिरखौ नै जाहैथ'आ मालाय ओरैनो नाहरनाय माबायसा मोनदों गोसोखौ बालाजी मन्दिराव फैनानै गार्डेन ओइबो ये साउथ इंडियन मन्दिर माबा साउथ इंडियन दं इदिया गेदेरसिना नुदोंना बे मालाय पेटलाया ब्लग लाबाय दं ओमफ्राय ओरैजा दंबावो ना मेरला ओइ जाथ' नै जा पेटलाया ओरै फै जों गुवाहाटीयाव फैनाय बासिनो बालाजियाव हाब्बाय आरो हायथुआ नायनो होनाखै बालाजी माबा माबि 1000 करे पार्किंआ बालाजी मन्दिर कैंटीन ये बायनानै जाबा मोनजायो लकारानो सेंबो जानो कमिसार सान्दुंआ उल्था जाबाय दं गारि लानांगौब्रा नै हायथुआ बालाजी मन्दिर नायनो फैदो थांसै जाबाय बिबारानो नै दासो बारफुहांदो लरायजोब्बाय सोरबा malah contohnya malah enggak mah kamu kebeda apa Balaji Pak biar mah begini sangat sih nih थांनो गोसो जायाखै जों दा ओंखारलांनोसै ये मेन मन्दिर
मांसे खम जादोंलै फुङाव फैनायखाय बालाजी मंदिर जाथारनाय लामायावसो नै खोमसियाव नै स्रां स्रां बेखिनियाव स्रां स्रां नुगोन खोमसि नुयोलै मेङाखै नोङो मन्दिर नायनो फैनानै मेंबाय खावथाव हमबाय यासो मन्दिर नायलायो गुवाहाटियाव आरो कत आरो मालाबा नायबावबाथ' नेक्सिनबावनोसो मालाबा नायफैफिनगोन गोसोआ हान्थि मोननायखौ होनोबा एसे मोनबाय रागोबा नांला बालाजी टेम्पल गोलैबायमोन इसे बहुत गिदिर एरिया मथा मथि 120 दं बालाजी टेम्पल मोननैखौ लायासैना मन्दिरखौ माखौ ओइ खोलानिखौ साहानिखौ लाजोबबाय ओइ खोलानिखौ लादों मेंबाय खम मेंबाय नालाय गथ'आ बेयाव हाबनो मोना नाग्राजायाव मोनो बाहेरनिफ्राय बेबो फार्स्ट बेखौ ओरै फैबाथाय गेटनिफ्राय फैबाथाय फार्स्ट मोनो आयाव ज'नि बालाजी मंदिर है तो नेंबाय बालाजी मंदिर नायना नायबाय थांसैथ' नेंबाय लाखाजोब्बाय थ' ओरै थांसै नालाय दासो मानसि फैहांदों जों आरो थाबाय थाङो हर ना गुवाहाटि थायोमोन हरसे ओइ सानाव नों थाहैनो लुगैदों? थाया हले मेथाइ जानानै दं